बे समाव स्टुडिअ'आव आं सन्दना इस्लारि आसामनि मन्त्रि इउजि ब्रह्म बिथाङा 63 नं सापागुरि बियाबाव दावबायफैदों। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय 63 नं सापागुरि बियाबाव केशबनगर कक्लाबारियाव दिनै आसामनि मन्त्रि इउजि ब्रह्म बिथाङा मावथि जोहोलाव मोनसे समनि 1993 मायथाइयाव बर'नि गिबि गोरोबथा BSc आव WPTBC नि EM बिबान रुजुनलांनाय 25थि मुंख्लं सान फालिथाय केशब बसुमतारीनि सावरायमेलाव बाहागो लाफैदों। बिथाङा बे सावरायमेलाव बाहागो लानो फैनानै मुंख्लं केशब बसुमतारी बिथांनि मुङाव केशबनगर कक्लाबारियाव आलासि जिरायसालिनि अन्थाइ खुन्थिया गायसनदों। लोगोसे मुगानि आगदारि बानेश्वर बसुमतारीनि गोसोखां खाम्फानि दरखं आरो फोसाबनाय खाम्फानि अन्थाइ खुन्थियाखौबो गायसनो। मसलपुरनिफ्राय दिबाजुराम गयारिनि खौरां। केशब बसुमतारीखौ आङो थांनाय 6 बोसोरनि जे दुलाराय बर' फरायसा आफादनि सोमावसारनाय बर'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म आरो सानसुमा कंगुर बसुमतारीमोननि दैदेननायाव आरो प्रेमसिं ब्रह्मनि दैदेननायाव बे समाव आं लोगो मोनदोंमोन। एयारफोर्सनि साख्रिखौ नागारनानै सोमावसारनायाव बारसोमफैनाय सासे जोहोलाव हिसाबै मानसिया गाहाम मानसि आरो साहसि मानसि जेखौ मावनायनि थांखि लायो बेखौ मावनानै दिन्थियो। 1996 मायथाइयाव बियो जों न'खराव जि न'खर दावहा जादोंमोन बेनि थाखाय जिउ गोमानो गोनां जादों। दिनै बिथांनि थैनाय सानाव आङो फैनानै बिथांनि गोसोखांथियाव जि मोनसे आलासि जिरायसालि न' लुनायनि मोनसे प्लेनिं दं बेखौ आङो रांनि फान्ड लाबोनो थाखाय WPTBC निफ्राय मोनसे प्रसेस खालामगासिनो दं। बेखौ लुलांगोन, जेरैखिजाया आलासि जिरायसालिखौ जों लुलांगोन आरो बेनि अन्थाइ खाम्फाखौ दिनै गायसननो मोननानै आं जोबोद गोजोननाय मोनबाय आरो बेखौ जेरैखिजाया लुलांगोन बे आंनिफ्राय खोथा थाबाय। आरो जोंहा मुगानि आगदारि बानेश्वर बसुमतारीनि दुलाराय बर' फरायसा आफादनि मिरु आफादनि गिबि आफादगिरि बिथांनि गोसोखांथियावबो मांखरथिलियाव गेट लुनाय आरो बाउन्डारि लुनायनि थाखाय आंनि MLA जौगाखां फान्डनिफ्राय आं 5 लाख थाखा फोसावदोंमोन। बेनिबो अन्थाइ खाम्फाखौ दिनै गायसननाय जादों। थ' बेनिखायनो दिनै आङो बावहाय फैनानै जोबोद गोसोआव गोजोननाय मोन्दों, लोगोसे बिथांखौ गोसोखांदों आरो बे ओनसोलनि मानसिफोर रायजो राजाफोरखौ आङो साबायखर होगोन जे केशब बसुमतारीखौ नोंथांमोना बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा दिनैसिमबो बेखौ माने गोथां खालामनानै दङ। दिनै बिथांनि अनजालि बिसिया दिनै मोनसे लाइजाम खोलिदों गावनि फिसालानो मोनसे साख्रि होनांगौ होननानै। बिनि सायाव मा आं लाइजामखौ मोनदों, आं दाबो मोजां नायाखै। मिथिगौ आङो न'खर थांनानै थानो थाखाय फिसालानो साख्रि बिदों, नायलांगोन समाव बेखौ नायलांनांगौनि दायित्वआ जोंनि बयनिबो काउन्सिलनिबो। बिथांखौबो नुजाथिफैनायनि थाखाय गोजोननाय मोनबाय आरो आंबो दिनैनि बे 25थि रुफालि सानाव जेरैबायदि रायजोफोरा नुजाथिफैनानै जेरैबायदि मान खालामलांबाय बा माबाय बिथांनि थाखायनो आंबो एसे रायजोफोरजों एसे माबा खालामजाबाय। बेनि थाखाय आं गोजोननाय मोन्दों। एसेनोसै। दिनैनि समाव बिथांनि मुङै गेस्ट हाउस बिथां मन्त्रि बिथाङा बेखेवनानै होदों, बेनि सायाव नोंथाङा मा बुंनो सानो? बिथांनि बे गेस्ट हाउस माबानायखौबो आं गोजोननाय मोन्दों। आं जा बुंदों बेफोरखौ आं मोजाङानो मोन्दों। आं लुगैनानैथ' आं लाइजाम माबा एप्लिकेसन गांसे होनाय जादों सारनि। आं दाबिनाया बेनो, आं गथ'नि थाखाय आं जेबो खालामना होनो हायासै। आगोलाव 25 बोसोर जालांबाय फिसाला। बिनि थाखायनो आं एसे आसा खालामदों सारनिफ्राय साख्रिनि थाखायनो, नङाबा राहा गैया। गथ'आ बिराद दुखुनां जानानै दङ। मा मुं नोंनि फिसाला? बिजितगोरा बसुमतारी। बेसेबां फरायखो? डिग्री कमप्लिट। समखौ आं एसे 2.5 बोसोर होननांगोन। ओमफ्राय रिजेन होनाय जादों आरो सरकाराबो बायबाय, बिनि थाखायनो माबानाय जादों। ओमफ्राय दा BTR सरकारखौ माबागोन होनना खालामदो आरो एसेबाबो आरो सारा जाहाथे आंखौ एसे माबा खालामो, मदद होयो। गसाया नोंखौ सोरजि
बर' एलबाम नायना मोजां मोनग्राफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां लिरामिनि डिरेक्शनाव आरजि प्रडाक्शननि बानजायनायाव नुनो मोनसिगोन सायख'बाय मुंनि गोदान बर' एलबाम बे बर' एलबामाव फावखुंगुर महरै हिर'ग्राफा आरो राइबेल बाग्लारि गोदान जाखांफु फावखुंग्रि महरै नुनो मोनगोन निजिरा बर'खौ बे बर' एलबामाव समायना मिलौदो देंखो होदों निथामनि बर' आरो मोनसोम बर'आ बे मिउजिक भिडिअखौ नायनो थाखाय आरजि प्रडाक्शन इउटुब चेनेलखौ बयबो आंगो खालामना लानो हागोन।